गिबियावनो आङो रादाब बुथुमगिरिफोरखौ आंनि गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै जोंहा जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो जनाय दखरा बर' सुबुं खौसेथि सुबुं आफाद जयेन्टलि जोङो दिनै साननैनि हाबाफारि लानानै सिलिगागुरि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय जादों। दिनै गिबि सान दा जोंहा 1:30 जानाय लोगो लोगो जोंनि जनाय दखरा आइजो अनसाय आफादा थान्दै मेल लानाय जाबाय। बे थान्दै मेलाव जोंहा माखासे आलासिफोर लेंहरनाय जादों। बे आलासि बिथांमोनहानो दिनैनि जोंनि जनाय हालामनि सिङाव थानाय जोंनि माखासे समाजारि बिथिं, सोलोंथाइ बिथिं, रांखान्थियारि बिथिं बेफोरबायदि माखासे जोंनि गोदोसोनानै थानाय माखासे बिथिंफोरखौ जोङो माबायदि सुस्रांलायनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै बे थान्दै मेलाव थांखि आजावनाय जागोन। जोंहा बेयाव आलासि बिथांमोनहाबो दिनै बेनि सोमोन्दै जोंहा गुवारै बेखेवना होगोन। दा बिथांजोमोनखौ जोङो बरायग्रोनानै लाग्रोखानाय जाबाय। दा जोंहा दिनै बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो माखासे थांखिफोरखौ आजावलायनानै जोंनि जनाय हालामाव थानाय माखासे जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जोङो जयैनो जोङो मावफुंलायनो जों थांखि लानाय जागोन आरो जोङो जनाय दखरा जोङो आइजो अनसाय आफादनिल' मावनांगौ हाबाफारि नङा बियो। जोङो थांनाय मेदानाव जोङो जोंनि जनाय दखरा गासै जनाय दखरानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफ्रा जयैनो जोङो मोनसे थांखि लानाय जाबाय। बे थांखियानो जाहैबाय जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय। जोङो बेखौ एसे जथेस्थ' होबथालायनोबो हानाय जाबाय। जोङो जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि जानानैनो जोङो मोननैसो जुलिखौ जोङो होबथानो हाबाय। दा बे थांखिया जोंना जाफुंदों होननानै जों दिनै बुंनो हायो। लोगोसे जोङो फेग्रा मुवानि सायावबो जों नोजोर होदों। दिनै जोङो आलादा जनाय दखरा आइजो अनसाय आफादा जोंनिल' मावनांगौ हाबाफारि होननानै जों साना। बेनिखायनो जोङो जनाय दखरायाव जि एसे माहारियारि आफादफ्रा गोसो जानानै जोंनि मावनांगौ हाबाफारि होननानै जोङो खौसे जालायनानै बे थांखिफोरखौ जोङो लालायनाय जादों आरो आंनि बिबुंथियानो जाहैबाय दा जोंनि बे साननै हाबाफारिखौ लानानै बिथांमोनहादि गोसो मोदोम गुदुं जानानै दा बे साननैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गोसो मोदोम गुदुंजों आवगायदों। बिथांमोननि मावनायफोरखौ जों मोजाङैनो नुदों। जाहाथे बिथांमोनहा बे हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै आं मोजाङैनो आसा फारिनो हायो। आरो फैबाय थानाय समाव माबायदि दैदेनलांनो खावलायगोन? फैबाय थानाय समावबो बेफोरबायदिनो बिथांमोनहा गोसो गुदुङै आवगायलांबाय थानो हागोन होननानै आं आसा फारिनो हायो। नोंथांनिफ्राय माबायदि बिथांमोनजों मदद होगोन? आंजों बिथांमोनहा नोंथाङा बिथांमोनजों माबायदि मदद होगोन? आं बिथांमोनजों हाजासे हानायमानि मददखौ होगोन।